आंखे पूर्वे पोके बीजेपी के वो 2017 निस्लाय सिगाङाव ना बीजेपी के आइनि पद के दमती जिल्लानि जनजाति मोर्चानि जिल्ला कमिटि मेम्बार दङ आबोनि परे एडिसि इलेक्शननि जरावके आं दिनै जनजाति मोर्चानो जाते आइनि खाबाय ठीक मते यहाँ माने तो आं एडिसिओ के जनजाति मोर्चानि सामु बेराहा रिजन गया एकेपनि परेव अनेकटा आं नायनिहा दिनै सारा राज्योआव दिनै बाग्रा दिनै बुबाग्रा प्रदुत किसु बसे दिनै सबसे सारा त्रिपुरा मानावनि गणतंत्रनि तालिका गाहाम के आइडियोलॉजी गाहाम के नो आबुनि कारणे आं दिनै त्रिपुरा मथाव बाध्य हा दिनै जत सारा राज्यनि हाजु हाथाय हारु दंनाय रंना जत नाय खाबाय खुबाय गाबोन दङ नायदि एत न गणतंत्रनि हाल हामतम सिया खमा गोबां माना दंख सारा राज्योआव हाजु खनाराव दंनाय राव ब्रैज्राय विशेषके आंबो दिनै विशेषके ससियेल मिडिया दंनाय रंना दिनै जत सारा राज्यनि बा सारा पृथिवीनि आयना दै दंनाय आयना रंना आं खागजामो खाबाय खुबाय हामबायनो दिनै कतजन बुटाति फैनाय कतजन फेमिलिति फैनाय जइन खायखाय दं आं आपातत 20 परिवार कुरि परिवार फायहा के बुटार 56 जना रंबो ये बो रावखो जाते जों त्रिपुरा मथा आइडियोलॉजी न नायो राजानि जे आइडियोलॉजी न नायो जों गाहामखे न हाबा बरनो जों फाइदि जुद्धनि मुदमेल बा फाइदि जों जत काउथा खुथा खाबा खुबा केन 2023 पर्यन्तनि इलेक्शन पर्यन्त जों अपेक्षा खेग्रा नाहिए जतन आं काबोन दं तिनि आसुगला बुटार आपातत तिनि जत त्रिपुरा मथा राजानि आइडियोलॉजी न जों ओ जुद्ध न जों रब सैन्यनि सामन्तनि हिसाबै जों तिनि जों मिथिया आगे अंग बंदाबारी खाकसा जों स्लोगान खेले त्रिपुरा मथा आयोग लोक त्रिपुरा मथा आयोग लोक बुबाग्रा आयोग लोक बुबाग्रा आयोग लोक त्रिपुरा मथा आयोग लोक त्रिपुरा मथा आयोग लोक त्रिपुरा मथा आयोग लोक त्रिपुरा मथा आयोग लोक जतन हम्बा